guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनैहाय जोङो आब'नि सना दाहोबोदोंमोन ना बेखौ लायनो थांनो ओंखारबाय आरो आब' थांनाय जानाय नंला ओमफ्राय आब'निखौ जोंनो लाना हैसिगोन ओमफ्राय नै दायो जों आं दादा ओमफ्राय गुमैखौथ' मिथिखायो गुमै गैयाबानो जोंहा जेरावबो थांनाय जाया मानोना गारिखौ दादाया रोङा नालाय ओमफ्राय जोङो दायोहाय जोंहा बास स्टप दाबो बुफादों आइजों आंजोंहाय ओमफ्राय दायो लानोसै डाइरेक्टहाय जों आमाइमोननाव आलासि जाहैगोन आरो गोबाव जाबायना जोङो आलासि जाहैया विथ फेमिलि स' नायलांनो गाइस जोंनि भिडिअखौ गरमानो ओंखारनो हाला आरो स' थांसै दायो जोंबो सनाया नै नायनो मोजां नुबाय दा नै मोजां नुबायथ' हाजोआ जोंनालाय Stem dah ada menjauh ni, gue baria. Wish saya aku kan ngeliat. Ni kasih ni dengan apa? Ni guys. Kuan ni sih. Kata terbaik. Enggak ni, kibla. Ayo luar kau ni, gimana kita ni dalam belas ya? Banai gaya. Hai kor. Tapi beri pizza ni. Saya boleh baik nanti dah ya. Ami pun dah setengah dah habis kan dah ya. Mesti baik dah ya. Ami ani pun ni ya. No. Sini ni. Kejauhan terbaik. Trees. Kau lagi jaga aku lagi. Saling kanan ni kan sana ada. Baik ya bisa ni. Nama ada siapa? Baik. Habis nak usus sudah menang kamu kerja. Kali baru. Handal भी करता हूँ पुल्ला 심야 자그도 갑시나 밀라 치는 거랑 나와요 디시 디시네 Gak kasih aneh bawa. Udah sudah sedang. Sudah. Aduh aneh amat. Ayo nih ya, mau habis. Bukan aneh. Kuya. Baba. Biar. Kamu jangan kabi bajang. Dah semua kamu. Kau ni siang kan mulai buat. Kau kudu diri na. Ayo ni anak gua orang kasihnya. Kudu diri mulai. Naik mana bukan kabi ya? Kudu diri sih bukan. Kurang malah mu jangan kaji terbalik nak. Ini kaji au. Ini kaji mabukan. Hari kumla baca kumla. Aduh, setelah udah tiada orang bau cuma dah. Kumla ya. Berapa baik?
दायो आबैमोननाव थांनो नागिरदोंलै आरो आबैया आबौमोननाव ओमफ्राय रावबो दंना गैयाथाय बेजोंनो बेहायसो आरो नैबेजों थांग्रा लामा दंबावो ओमफ्राय नैबेयाव बिसिना बेयावनो बन्द'सोदां गेटफ्रा दा नोंथौलानि बिदा देरना एवदोंलाय अमाया माबा खुगा गोलाव लावथार अमाया गारि खोमसि जाजोब्बाय सेस गोगोम बार बारगासिनो मोनफैनायजों अखा हानायजों आरो गाइस गाइस दिनै भिडिअखौ जोबनोसै नायनि थाखाय थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय